Halo logofor, जों दायो दंफैयो क'क्राझार लोगोफोर बावखुंग्रि हाजो गाखोनो थाखाय फैनाय जाबाय। दिनै आंजों लोगोसे फेमिलि फैफादों आरोना लोगोफोर। नै बिथिं दङ हिनजाव आरो बिथिं फिसाजो बिथिंबो गेलेगासिनो आरोना। दायो दंफैयो आब'मोननि न'आव आरोना। आब'मोननिफ्राय जों थाङो दायो बावखुंग्रि हाजोआव आरोना। बिदिनो नै आब'आ दा साहा फुदुंगासिनो थिं नै साहा फुदुंनायखौ देखायनोसै लागाव नै आंनोथ' मिलायस्रा गाहाय नै बे जाबाय आब'सै आरोना। सोर गोजौसिन बिब'जों मा खालामगोन आंदो बिब'आ लागाव दायो ओमफ्राय आरो दा बावखुंग्रि होलांसै दा नै साहा फुदुंगासिनो साहा लोंनोसै फिसाजो आरो हिनजाव नै दायो